Hello logofer, welcome back my YouTube channel. Jine jina puja handongmon ang sombaराव jine नुनो मोनसिगोन नोंथांमोना पुजाखौ दुर्गा बोरै फुजियो ओमफ्राय अनार फैथ'वाखै ओमफ्राय गासिबो सामानखौ लाबोजोब्बाय दा दिन्थिनोसै आं नोंथांमोननो दा गारिखौ बिदि दोनजोब्बाय साहाथिंजाय गारिखौ बिदि दोनजोब्बाय साहाथिंजाय जेसिबिखौबो दोनबाय दानिया इसका नाम है ओसिम गोसोम दिरुं लागायजोब्बाय गासिखौबो किसी की नजर ना लगे इसलिए बांध रहे हैं ना ये बांध रहा है गासिबो लहायावनो बिदि गोसोम गोसोम लागायजोबगोन लोगोफोर ओमफ्राय मा मा सामान लाबोदों आं नोंथांमोननो दिन्थिनोसै इउरो ग्रो निम्बेंट कोड ग्रो सुपर मार्केट है वो सुपर मार्केट ಮೆಣಸಿನಕಾಯಿ ಜೊತೆ ಐತಲ್ಲ ಅದು पूजा का सामान लेके आ गया जीप से आया है वो लोग और के फुल गासिबो लाबोजोब्बाय नालेंखर एला खुमब्राया नै बाय हाखावजोबखाबाय फैसा सोगोन बाहाय लोगोफोर नालेंखरा मनासेखा फाथै ಮಾಡಿದೆ ಇನ್ನು ಓನರ್ ಬಂದರೆ ಮಾಡ್ತೀನಿ ಏನು ಮಾಡ್ತಾ ಇದೀಯ ಏನಾಗ್ತಿದೆ ನೀ ಜಲ್ದಿ ಮೆಣಸಿನ್ಕಾಯಿ ನಿಂಬೆಹಣ್ಣು दा बेखौ लागाजोबगोन बाहायबो लागायबाय दा गोसोमखौ इधर भी डाल दिया है इधर भी डाल दिया है आकाई बाय बाय वो इसमें सब लगा दिया है सुन्ना और मैंने बोला था ना रेड और येलो कलर का लगाता है वो लोग चीज प्योप लगायबाय चीज प्योप लगायबावबाय साथामजों मोनथाम अलग अलग रंग लायो बे मोनसे गोजा मोनसे येलो वीडियो ಮಾಡ್ತೀನಿ ಇವೆಲ್ಲ ಹೋಗ್ತಿದೆ ಯೂಟ್ಯೂಬ್ಗೆ ಈಗ ನೋಡಪ್ಪ ಹತ್ತಕ್ಕಾಗಲ್ಲ ಅವನಿಗೆ ಫೋನ್ ಮಾಡ್ತಾವ್ರೆ ಅಪ್ಪ बिबारखौ लागायबाय दा जेसिपियावबो लागायबाय ಆಯ್ತಾ ಟೈರ್ಗೆ ಪೂಜೆ ಆಗಂತ ಅಷ್ಟೇ ಅದು ನೋಡುದಾ ಐಡಿಯಾ सुंदर दिख रहा है हमारा बाइक को
सामानखौहाय दोनजोब्बाय दा उनार फैबा फुजा होगोन माइरं ओमफ्राय बाहाय गोजा गोमो लागायदों सिन्दुर Sonia Deco, aja Sonia. Hai bolu. कैसा लगा? पूजा है तो ओनर लोग आया है और पूजा कर रही है दोस्तों तो देखते रहिए हमारा वीडियो खुमब्राखौ देखावसिगोन एबाराव ओनारा जोंना ओनार गिदिरा ओनार फिसाया फैयाखै मानो होननानै बुङोबा बे बिजि ओमफ्राय आं दि सालायनायाव मेसिन सालायनायाव खोन्थागोन नोंथांमोननो दा बे फैथ'वाखै बिनि बिसिया फैयाखै बैनो जाहैबाय बिनि बिसिया निला सारि गाननायानो लोगोफोर बिसोर खनथाम गिदिङो गासिखौबो दा देखावसिगोन खुमब्राखौ बिसोर खुमब्रा सिङाव फैसा होयो फैसा दोनो ओमफ्राय बेखौ देखावो देखावबाय खुमब्राखौ दायो बेखौ गारि जिं जिङाव लागायनानै होख्रेमगोन गारि जिं जिङाव लागायनानै गासैयावबो दायो आरो नालेंखरखौ देखावबावगोन दोनजोब्बाय नै गासैयावबो बाइकआव दोनबाय बेनो जाहैबाय मालिक गिदिर ओमफ्राय मालिक फिसाया फैयाखै मेरला खामानि दंमोन ओंखायनो बिजि ओनार फिसाया मानि बिनि फंबाय ओमफ्राय बे बिनि बिदा ओनार फिसाखौ आं जिबिसालियाव दिन्थिगोन ओनार फिसाखौ दायो मुरि सारबाय ये है मैडम हाय अन फोटो Durga ये Đi bay cá lăng lên, đi đổ lăng đi bay cá lăng nữa, bay cá lăng. Lâu cá đi tu đi nát đừng. Cô gebru hogan, kumbra ko. Tamuri sarbai, chay bike, speed jahu bau bay, sing na bike ko.
अभी जेसीबी स्टार्ट करेगा और टिप्पर भी कामस टिप्पर भी जेसीबी बाइक भी बे जोंनि अनार लोगोफोर नाहर हनै बेनो जाहैबाय बिनि बिसि। अभी वो लोग जा रहा है और नांगमांगला में जा रहा है। उधर भी क्रेशर है, उधर पूजा करने के लिए। वो लोग रात हो जाएगा पूजा करते करते। भी पैसे देगा अभी। मम्मी को पैसे दिया और हम जा रही है भी। अरे मेरी साथ पैसे दिया ओनर ने भी दिया। मैडम बाय। लग जा रहा है। बाय। अभी हम लोग पैसे दोने वाले हैं जो खुमब्रेव होदोंमोन पैसाखौ। को मिल गया। मेरे को तो एक भी नहीं मिला। दिखाओ। 1 रुपया मिला इसको। वीडियो यहीं पर ख़त्म करते हैं और इतना ही था वीडियो। तो फिर मिलेंगे हम लोग मैसूर दसरा पे। कल मिलेंगे भैया के साथ। चलो अभी के लिए हम लोग रखते हैं। बाय दोस्तों।